जों खोनादों गोदो एनडिएफबिआ जेला भुटानाव थायो अब्ला भुटाननि राजायानो प्रप'जेल होदोंमोननो जे नोंथांमोना जुदि जोंखौ बुङोब्ला जों नोंथांमोननि जानानै भारत सरकारजों रायलायनोसै होननानै बै समाव बिथांमोना रायलायाखिसै थासारिया आलादामोन दा दिनै जोङो बिथांमोनजों मोजां सोमोन्दो थानायलाय मुलुगनि मानसिफोरनो मिथिहोनांगौबा जोंहा खाथियाव सोरबा दङबा भुटाना मिथियोबा भुटाननिफ्राय मुलुगनि मानसिफ्रा मिथिहोयो दा बेनिखायनो थांनाय बोसोराव जों जेला बिथांमोनखौ बुंबाय जे नोंथांमोननि गारिखौ जों हगारगोन बिराद मोजां मोननानै भुटान गभर्नमेन्टनि होम डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनो लाइजाम हरदों जे नोंथांमोनखौ जों साबायखर बावो आरो नोंथांमोननि जेंनाया थाबनो सुस्रांजानांगौ होननानै बिथांमोनाबो जोंनो लाइजाम हरदों दा बेनिखायनो भुटानजों जोंहा भुटानजों लेना देना गैया जोंहा भारत सरकारजोंसो आसाम सरकारजोंसो दा बेनिखायनो जों आब्रुथिखौ लाखिनांगोन दाख्लै सासे बाङालि मानसि बासुगावनि जिखालि क'क्राझाराव बन्दमोन आं फुङाव थांबाय थानाय आं फन हरदों आंनो जे सार बासुगाव रेल जथेनाया माला जाफिनगोन होननानै आं सोंदों मानो नांगोन नोंलाय होननानै सोर नोंलाय होननानै बे बुंबाय आं बाङालि सासे सांबादिकनिफ्राय आं नोंनि नाम्बारखौ लानानै फन हरदों होननानै आं बुंबाय मानो फन हरदों नोङो बाङालि मानसिया नोंहा मा लेना देना दङ बे बुंदों सार बड'लेण्डखौ थाब जाजानो लुबैदों आं होननानै ओमफ्राय मानो बड'लेण्ड बिग्राफ्रा बासुगाव रेल जथेनो फैयोब्ला जोंहा 6 मासनि बेपार जायो होननानै आरो रावबो बाखिबो जाया जेबो जाया जाहैदों ओरैबायदि मोजां दानिया आग्रासुफोरा रेल जथेनो थाङोबा बुनासो फैबावो जाहैदों फैसाबो होआ दखानिफोरखौ दा ओंखायनो बासुगावनि गुबुन हारिफ्रा बुंदों जे थाबैनो बड'लेण्डआ जानांगोन जों बेवहाय 100% मदद दङ दा दिनै आसामनि खौरां बिलाइफ्राव बहाबा ओंखारदों बहाबा ओंखाराखै टिभिफ्रा मोजां होगासिनो दङ दाख्लैनिफ्राय दा टिभि मिडिया हो दा हो जोंहा दायो मा दङ ससियेल मिडिया मानसिफ्रा दायो टिभियाव बारा जिराया निउज बारा नायनो सम गैया मा नायो फेसबुक माखासे माने टुइटार बै फेसबुक टुइटार बायदिसिनाखौ मानसिफ्रा नायो दा बेनिखायनो आङो जोहोलावफोरखौ सेंग्राफोरखौ खावलायबोदों जेरावबो जोंहा जोहोलावफ्रा हिन्जावसाफोर हौवासाफोर एन्ड्रइड मबाइल दङ बयबो रोंगौ दा नंखायनो फेसबुकाव मा जादों मा लोंदों बेखौल' रायलायालासिनो मा गानदों मा जोमदों नैफोरबायदि आन्दलनफोरखौ प्रसार खालामनांगोन फोसावनांगोन कन्टिनिउ फोसावनांगोन जाहाथे मुलुगनि मानसिफ्रा जाहाथे नुयो जे बर'मायाव जे आन्दलन जाबाय थादों सानथाम जाबाय आन्दलना डाइरेक्ट लिरनानै होनांगोन नो सल्युशन नो रेसपन्स फ्रम गभर्नमेन्ट अफ इन्डिया दि लार्जेस्ट डेमोक्रेटिक कान्ट्रि अफ द वर्ल्ड हेज नो टाइम टु लिसन द प्रब्लेम अफ इट्स सिटिजेन्स गावनि नोगोरारिफोरनि जेंनाखौ खोनासंनो थाखाय डेमोक्रेटिक कान्ट्रिनि नेताफ्रा सम गैया बेखौ लिरनानै फेसबुक टुइटार जेरावबो होनांगौ आं बेखौ खावलायबाय आं गोलाव बिबुंथि होनो सानाखै उनाव होगोन लिडारफ्राबो फैगासिनो दङ गोनो गोथो जेबो जानांगौ गैया रायजोफोर आन्दलना फैगोन आन्दलना सोलिगासिनो थागोन सोलिबायबो थानांगोन जोङो आल्टिमेट सल्युशननि फारसे थांगासिनो दङ आरो नैबे फिन खेबसे सेमि फाइनाल गेलेनाय बायदि जोङो गावखौबो नायदों मालायखौबो नायदों नैबे आन्दलनाव जोङो सरकारखौबो नायदों बिसिनि सिनस्रिया बेसे गोरा आरो जोंखौबो नायदों जोंनि मानसिफ्रा माबायदि जानानै दङ दा एबार नायबाय नालाय जोङो दाख्लैनिफ्राय फोसावबोदों नेक्स्ट नैबे दैज्लां थांखांनायनि उनाव दैज्लाङावबो आन्दलना सोलिबाय थागोन दिल्ली दिसपुर बायदिसिना आन्दलन सोलिगासिनो थागोन सेमिनार माबा माबि आन्दलना कन्टिनिउ सोलिगोन नाथाय दैज्लां जोबखांनायनि उनाव जिखौ जों बुंबाय थादोंमोन मैया क'क्राझाराव मोसौ गारि बायदिसिना लाना फैदों दाख्लै क'क्राझाराव मैया चिराङावबो आरो जों बुंदों नेक्स्ट जोङो बेवहाय जिरायगोन राजा लामानि साहा खोला थानाय साफ्रोमबो फैनांगोन न'आव सासेल' न' नेनो गारनानै जोङो राजा लामायाव फैनांगोन आरो जारिमिनाव मोनसे खोथाखौ जोङो फोरमान खालामनांगोन बड'लेण्ड होयैनि थाखाय 31 नाम्बार नेशनेल हाइवेखौ बर'फ्रा अरायनि थाखाय बन्द' खालामना होबाय होननाय जारिमिनाव लिरनानै दोननो हानांगोन जों अरायनि थाखाय सानसे साननैनि थाखाय नङा दा बेनिखायनो दिनै सरकारा साहस मोनाखै जुदि साब्रैसो सेंग्राफोर साब्रैसो सिख्लाफोर लोगो नांनानै बै आग्रासुफोरनि बायदि माबानि बायदि होख्रावनो फैनायमोनबा लावथि लानानै होसोगौमोन नाथाय बर'फोरनि आन्दलना ओरैबायदि गथ' लानायनिफ्राय लानानै हाजिरा मुजिरा मावग्रानिफ्राय लानानै बयबो दिनै लोब लोब बाहागो लाफैदों दा बेनिखायनो रायजोफोर जोंनि सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जागासिनो दङ बेवहाय गोरोन्थि साननांगौ जेबो गैया सोरबा फैदों सोरबा फैयाखै लासै लासैनो बयबो फैनांगोन
सोरनियावबा दाबो हयथ' गोरोन्थि साननो हानाय नै ओरै ओरैसो जादों ओरैयासो मावदों आंखौ लिङाखै आंखौ मायाखै बे आन्दलना रावनिबो लिंनाय मानायनि नङा बे बयनिबो आन्दलन बयनिबो सोमावसारनाय दा नंखायनो गुबुन खोथाफोरखौ आं उनाव बुंगोन जायफोर बाहागो लाफैदों बाहेराव थांफिन फैफिन जिरायफिन गावबा गाव जायगायाव एसे आथिंखौ फोलावनो हानाय गोलाव गोलाव खालामना लाखा आरो जेबो टेनसन लानाङा जेबो टेनसन लानाङा दिनैनि सानसेया बयनिबो जारिमिनाव बयनिबो डायरियाव लिरनाय थागोन बे बड'लेण्ड आन्दलन दिनैनि सानसेया बे 2018नि 4 एप्रिलनि साना नोंथांमोननि जोंनि बयनिबो डायरियाव लिरनाय थागोन जे दिनैनि सानसेखौ जों बड'लेण्डनि थाखाय होनो फैदों ओंखायनो नैबे समाव जेबो टेनसन लानाङा बयबो रिलेक्स गोजोनै था सान्थियै था स्ल'गान हो रंजा बाजायै जोङो सोमावसारनायखौ फोजोबनांगोन मेथाइ खननायबो फैगोन दाख्लै चिरांनि सासे अफिसार गिदिर क'क्राझारनि अफिसार गिदिर सासेया फैना बुंदों आन्दलना बेबायदि मेथाइ खनबाय थायोबा सोर थांनो लुबैनो होननानै दा जोङो दिनै मोनसे समाव जोंनि आन्दलन होनना बुङा बिराद सिरियास लायोमोन जोङो गियोमोन रागा जोङोमोन बायदिसिना आरो बै समाव जोङो खामानिखौ मोजां मावनो हायामोन मोजां खामानि मावनोबा गोसोआव गोथार थानांगोन 1 नम्बर गोसोआ गोथार 2 नम्बर रिलेक्स जि थासारियानो फैया मानो आं खर' रुजुनानै लागोन लानो होननानै फैखाबाय आं न'निफ्राय नङा होमबा न'निफ्राय आङो बिदाय लानानै फैखाबाय जे बड'लेण्ड बिनो थांनो होननानै अब्ला नैयाव फैनानै गोनो गोथो साननांगौ जेबो गैया आंबो बिदाय लानानै फैखाबाय नैबे 4 घन्टा 5 घन्टायाव मा जागोन बेखौ आं इसोरनोसो हगारना फैखाबाय सोरबा आंखौ बुथारो ना गावथारो ना बोनानै लाङो ना जेलाव जोबो आं मिथिला बेखौ आरो बिदिखायसो दिनै बर'फ्रा BSc मोनदों BTC मोनदों आरो बड'लेण्डआबो दिनै सा सानजा भारतआव जोंखौ फेजेननो हानाय रावबो गैला रायजोफोर भारतआवनो 1 नम्बराव दङ दायो जों सोमावसारनो हानायाव दा नंखायनो जोंहा गिनांगौ जेबो गैया रिलेक्स बयबो स्ल'गानाव बाहागो ला जेब्ला स्ल'गान होगोन बयबो प्रपारलि स्ल'गान हो आरो जोंनि हारिया मोनसे गेदेमा हारि जाबाय ओंखायनो सोरबाया मा बुङो मा बुङा दानि सोरबा सासे फंबाया आंनो मेसेज हरदों बै खारिजा बिजनि थिंजायनिफ्राय फैनायाव सोरबा बुङोदालायनो 100 बोसोरबाबो मोननाय नङा होननानै दा आं बुंदों बेखौनो मेसेजाव हरफैदों नों बेखौ बुं बे गावखौसो बुंना लादों होननानै गावहा माने माबा मोनसे मावनो थांदों खोमा दा बेखौ हायैनि बे नोंखौ बुंहरदों होननानै 100 बोसोर नङा आलादा रायजोखौ मोनसे समाव गभर्नमेन्टआ जोंनो जासिनानैनो होनांगोन जों जि लेभेलाव फैगासिनो दङ जासिना होनांगोन लादो नोंसोरो होननानै दा बिबाय थादों जोङो उनाव जासिना होनांगोन गभर्नमेन्टआ जोंनो नोंसोर लादो नोंसोर ओरैबायदि माने दिन्थिबाय जे नोंसोरखौ जोङो खुनु लामा गैया नोंसोर लादो होननानै ओंखायनो जोंहा आखल आखुआ सोलायनांगोन सोरबा मा बुंदों मा बुङाखै मा जंखायदों बेखौ लाना खर' सानो नाङा जेबो टेनसन लानो नाङा गोदोनिफ्रायनो सोमावसारबोदों सिलाय बारुदाबो लाखिनो हायाखै दिनै राजा लामाखौथ' बादो बे गारिखौ ओरै खोलाथिनहर गारिखौ नङाबा नांथाबफैगोन खोलाथिनहर दा बिनिखायनो बै साइडखौ आङो क्लियार खालामनानै दोनदों साइडखौ खोला साइडखौ ओरै क्लियार खालामना दोन ओरै सिगाङाव फै नङाबा ओरै बारनानै फैदो उनथिंजाय थां बयबो खोनागोन नैबे एम्बुलेन्सनि थाखाय क्लियार खालामना हो जाहाथे गाज्रि मेसेज थाङा लामाखौ क्लियार खालामनानै दोन एम्बुलेन्सनि थाखाय आरो आर्मि गारि फैगोन मा फैगोन दा आङो बेखौनो खावलायदों बयबो रिलेक्स जा गावबा गावनि जायगायाव मोजाङै जिरायनानै था माइकआ दंखायो खोनाहैगोन जाहाथे इनडिसिप्लिन जाया आन्दलना जोबा सावनो गरमा टाउनाव थांनानै मानसिफ्रा बुंफबजोबैबा गाज्रि नुगोन जोंहा बेबायदि माने दायो गोदान नङा नालाय आन्दलन खालामग्राफ्रा गोदानफ्रासो गोदो जों उन्दैयाव जायोमोन गुवाहाटियाव थांनानै एकदम गुवाहाटि टाउनखौ लोमला जोबहैयोमोन जों उन्दैयाव बै बड'फानि समाव आन्दलन खालामबा दाथ' जोङो रोंबायना मेचिउर जाबाय जोंहा रावखौबो नायनांगौ गैला सिदा टारगेटआ बड'लेण्डआव दा बेनिखायनो आं बेखिनिखौ खावलायबाय उनाव बुंबावगोन गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय आरो नैबे आन्दलन जोबजासिम नोंथांमोन बयखौबो गोख्रोङै मदद मोनगोन होननानै सानबाय जोंबो मालाबा दैदेनगिरिफ्रा एफा एनै दुर्बल जानो नागिरो जेला नोंथांमोनखौ बेबायदि नुयो अब्ला जोंनिया स्पिरिटआ बोलोआ डाबल ट्रिपल फैयो जुजिनो हानाय अबस्थाया फैफिनो दा नंखायनो आं साबायखर बावबाय नोंथांमोना जोंखौ बेवहाय एनकारेज खालामफैनायनि थाखाय दा उनाव बुंबावगोन दिनै अबंलावरिया जाहाथे जोंनि हाबाफारिखौ साक्सेस खालामो
आरो अखा फैदों होननानै गावबा गाव साथाया लानानै था बयबो अखा सिजाखाग्रा आबाद मावग्रा गामियाव थाग्रा अखाखौ गिनांगौ जेबो गैया आं बेखौनो खावलायबाय गोजोन्थों एसे स्ल'गान होनायनि खोथा बुंदोंमोन आङो स्ल'गान होनो थाखाय बयखौबो खावलायदों जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जोंनो नांगौ बड'लेण्ड जोंनो नांगौ बड'लेण्ड जोंनो नांगौ बड'लेण्ड आमाग लागे बड'लेण्ड आमाग लागे बड'लेण्ड no Bodoland no rest no Bodoland no rest we want Bodoland we want Bodoland no Bodoland no rest no Bodoland no rest we want justice we want justice no justice no rest no justice no rest we want Bodoland हमें चाहिए Bodoland हमें चाहिए Bodoland हमें चाहिए Bodoland we want Bodoland we want Bodoland जान देंगे जान देंगे भारत माता की भारत माता की भारत माता की इंकलाब जिंदाबाद इंकलाब जिंदाबाद इंकलाब जिंदाबाद we want Bodoland we want Bodoland no Bodoland no rest no Bodoland no rest जय बर' हारिनि जय बर' हारिनि सानजाथिंजाय थानाय रायजोफ्रा जिराय जाबावो जोबथा माइकसिम जिराय जायो मोजां नुहुरगोन बयबो जाहाथे बे थाबायबाय थायालासिनो मोजाङै बे राजा लामायावनो जिरायो फारनैथिंजायबो आङो बेखौ खावलायहरनाय जाबाय आं बे समाव मेथाइ रोजाबनो थाखाय खावलायनो सानदों जोंनि गेजेराव मुंदांखा सासे मेथाइ रोजाबगिरि दंफैयो बेखौ थांनो हागोनलै ओइ माबाखौथ' जोंनि जायगायाव थांखादों बै टिकेटआ होदों उरिजायसो थांनो हागोन बिदि जायगायाथ' बुरजानो थांनो मोना ओरै लामाजों ओरै थांबानो जायो 뭐 하나 해도 뭐야? 내가 안 가거든. 이거 상관없어. 왜 되네? 에이, 당근. 이래들래 나. 이래들래 타면은 같이 이래네. 나 이래 방금 이래. 같이 이래 봐. 이게 타면 와. 집에나 뭔가 진짜 하나. 우리 오늘 나 우리. 나 오늘 지금 1955 오늘 자더냐. ভাই যাওয়ার কথা থাকে না কিতে যাব আর বাইকের লগত যাওয়া যায় তেরা মানুষ ক্যান্টিন জায়গা দাও নমস্কার বাইরে থাকবেন না
Ada yang sama lu semua lihat. Straight kau high video. Sandal apa? Neng sandal dulu nih.